खुलुमबाय बे समाव आं दिनै दंफैयो बड'सा रादाबनिफ्राय नागुजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे सोमावसारनाय हाबाफारियाव बेयाव जों नुनो मोन्दों जे थांनाय बिटिआर गोरोबथाखौ जि सागान होनानै बिथांमोना थांनाय जानुवारि 27 खालाराव बिटिआर गोरोबथा लाना फैबाय बे बिटिआर गोरोबथाखौ खायफा सुबुंफोरा बा बर'नि आगुनि दैदेनगिरि बिथांमोना पिआइएल केस होनायखौ हाइकर्टआव केस होनायखौ जों नुनो मोन्दों बे केस होनायखौ एगेन्स्टआवनो बिथांमोना नागुजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदि बिथांमोना नैबे लामायाव मुसुखा सावनाय हाबाफारि बानजायनायखौ जों नुनो मोन्दों बे मानो थाखाय एक्सुवेलि बे हाबाफारिखौ बानजायखो बे जोङो नागुजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि गाहाय नेहाथारि बिथां गपि बर' बिथांनिसिम आं मोनथिनो नाजागोन नोंथांमोना दिनै बे मुसुखा सावनाय हाबाफारिखौ मानो थाखाय लानाय जायो जोङो थांनाय जितु बिटिआर सुक्ति 2020 आरो 27 मायथाइयाव जितु बे गोजोन गोरोबथा बिटिआर सुक्ति जाना थांबाय बै सुक्तियाव बिथांमोना जितु सानसुमा खुंगुर चन्दन खापामोना जितु दा पिआइएल केस होदो गोजोन गोरोबथाखौनो बिनि थाखाय बिनि प्रटेक्टआव जों नागुजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बै पिआइएल केस होनायखौ जों कन्डेम खालामो आरो जों बिथांमोनखौ धिक्कार जनायो मानो होनबा बैफोर खामानिनिफ्राय बिथांमोना गोजानाव थानांगो मानो होनबा बियो मोनसे गोजोन गोरोबथा बै गोजोन गोरोबथाखौ बिथांमोना पिआइएल केस होनायनि थाखाय जोङो बिथांमोनखौ कन्डेम खालामो बिथांमोना हाइकर्टआव होदों केसखौ बिथांमोना गोजोननाय गैया होनना फोरमायदों बिनि थाखाय होदों मा बुङो बिथांमोना गोजोननाय मानो थानो बिथांमोना दिनै बै बिटिआर सुक्तियाव दिनै सरकार थानो हायाखै बिथांमोना गावसोरा दिनै रेड लाइट गैया जालांबाय रेड लाइट गोमा जानायनि धिक्काराव दिनै बिथांमोना गोजोननाय गैया होनना बुंदों मानो होनबा बिथांमोनानो दिनै 17 बोसोर गादियाव दंबोयोमोन बै समाव बिथांमोना बिटिसि सुक्तिखौ लानानै गोजोननाय दंमोन दिनै मानो थाखाय गोजोननाय गैया दिनै एनडिपिनि गथ'फोरा फैनानै दिनै सान्थि जाबाय न'आवनो मोनफैजोबनो हाबाय गासैबो फैजोबनायनि उनाव न'आव मोनफैनानै सेंग्राफोरा मोनफैनायनि उनाव दिनै मानो थाखाय गोजोन गैया बिथांमोना दुङाव थासारि लाबोफिननो लुगैयो होनबा दानि बे समाव सानजाथिं सिमा बारायनाय बेबो जानो थांगासिनो नैबे पिआइएल केस होनाय उनाव सानजाथिं सिमा बारायनाय बेबो केन्सेल जानो हागौ नामा बिथांमोना जुदि बेबायदि खामानि हायोबा सानजाहाथिं जिथुनिखि केस होनाय बिथांमोना बे बुस्थुखौनो मा होनांगौ बै केस होनायनि जाहोनावनो बिथांमोना सानजाहाथिं सिमा बारनायफोरखौ दबथायनो थाखाय नाजागासिनो दङ नोंथांनि बादिबा बेबायदि बर'नि गेजेराव गोरोबलायनाय गैयाबा इयुनाव माबायदि जेंना नुजानो हागोन मानो होनबा बर'नि गेजेराव दिनै राजखान्थिखौ लानानै बेबायदि गावस्रा गावस्रि जानायखौ जोङो नागुजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा खुनु दिन नागिरा आरो बेबायदि गावस्रा गावस्रिफोरखौ जोङो कन्डेम खालामो मानो होनबा गासैबो आं दिनै बिथांमोनखौ गुरै खावलायनो लुगैयो मानो होनबा सानसुमा चन्दन बिथांमोना जितु दिनै पिआइएल केस बै पिआइएल केसखौ दिनै बोखांना लानांगौ आरो मानो होनबा बै केसनिफ्राय आरो बै केसखौ बोखांना लानांगौ आरो गोजोन खौसेनि थाखाय बिथांमोनाबो बै बिटिआर सुक्तियावनो जमायै যে আমি কোকৰাঝাৰ জিলাৰ নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই যে বিটিআর একৰ্ডৰ বিৰুদ্ধে গুৱাহাটী হাইকোৰ্টৰ যে পিআইএল দাখিল কৰিছে সিহঁতৰ বিৰুদ্ধে আমি আজি কোকৰাঝাৰৰ মাজমজিয়াত যে প্ৰচলিত এটা আমি প্ৰগ্ৰাম ইয়াত লোৱা হৈছে যে ইয়াৰ দ্বাৰা আমি এইটোৱে মানে কোকৰাঝাৰ নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা হিচাপে বুজাই বিচাৰিছোঁ যে 2020 চনৰ যিহেতু বিটিআৰ চুক্তি যাক আমি শান্তি শক্তি বুলি এটা আমি তৃতীয় যে বড়োসকলৰ যে এটা একত হৈছিলে এই একত হোৱাৰ পিছত যে আমাৰ অঞ্চলৰ বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত এটা শান্তি বাতাবৰণ যে ইয়াত তেনেকুৱা ধৰণৰ অস্ত্ৰধাৰী যে সংগঠন এই সংগঠনটো সম্পূৰ্ণভাৱে যে বিটিআৰ চুক্তিৰ পিছত যে নাইকিয়া হৈ গৈছিলে তো এই সময়তে যে আমি এটা বস্তু দেখিবলৈ পাইছে যে কিছুমান লোকে যে বিটিআৰ একতৰ বিৰুদ্ধে গুৱাহাটী হাইকোৰ্টত মানে তেনেকুৱা ধৰণৰ দাখিল কৰা হৈছে তো আমি এইটোৱে প্ৰশ্ন কৰিব বিচাৰিছোঁ যে যিসকলে যে পিআইএল দাখিল কৰিছে সিহঁতে আমাৰ বিটিআৰ অঞ্চলৰ চাগে সিহঁতে মানে শান্তি নিবিচাৰে যাৰ কাৰণে মানে তেনেকুৱা ধৰণৰ কাম কাৰ্য সিহঁতে কৰিছে তো এইটোৱে আমি ক'ব বিচাৰিছোঁ যে বিটিআৰ একতৰ দ্বাৰা যিখিনি আমি ইয়াত দফাবিলাক পাইছোঁ এই দফাবিলাক ৰূপায়ণ কৰিবৰ কাৰণে কেন্দ্ৰীয় চৰকাৰ আৰু অসম চৰকাৰে যিহেতু মানে পদক্ষেপ লৈ আছে এই সময়ত তেনেকুৱা ধৰণৰ কাৰ্যকলাপ চলাটো আমাৰ বড়োসকলৰ লগতে বিটিআৰ অঞ্চলত থকা বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ কাৰণে দুৰ্ভাগ্য বুলি আমি ক'ব বিচাৰিছোঁ
যিহেতু বিটিআৰ চুক্তিৰ দ্বাৰা যে আমি ইয়াৰ এটা দফা পাইছোঁ, যাৰ দফা দ্বাৰা আমাৰ বিটিআৰৰ যে বাউণ্ডাৰী সীমা, এই সীমাটো যিহেতু এক্সটেনশ্যন হ'ব, যে আমাৰ বিশ্বনাথ আৰু শোণিতপুৰ ডিষ্ট্ৰিক্ট বিটিআৰত যিহেতু সোমাবলগীয়া আছে, তো তেনেকুৱা ধৰণৰ যদি মানে পিয়াল কেছ কৰে, তো আমি মানে এইটো মানে কেছ দিলে কিছুমান প্ৰক্ৰিয়াটো হয়তো মানে যেনেকুৱা ধৰণৰ স্পীডত যাব লাগে সেইটো আমি আশা কৰিব নোৱাৰিম। তাৰ কাৰণে আমি সিহঁতৰ বিৰুদ্ধে আজি এই প্ৰগ্ৰামটো আমি ল'বলৈ বাধ্য হৈছোঁ। साननैनि हाबाफारिजों क'क्राझारनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बानजायनाय आरो बिटिसि सोरखारनि हेफाजाबाव गिबि खेबनि थाखाय बड'लेण्ड मस्रम मैखुननि मेला खुंफुंनो आखायाव लादों। बे बड'लेण्ड मैखुन मेलाखौ 23 आरो 24 मार्च खालि साननैनि हाबाफारिनि गेजेरजों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव खुंफुंनाय जागोन। सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव नार्सारिनिफ्राय थाखो 8 सिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि आलादायै थानायनि राहानि थाखाय हस्टेलनि खाबु दङ। गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ मोननाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे स्कुलाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो। Computer and Science Laboratory, Games and Sports, Physical Education, Smart Class, Art and Music Class, Coaching आरो टिउसननि खाबुखौ बे स्कुलाव मोननो हागोन। गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मिथिनो थाखाय 99548 52542 94357 59226 आरो 60018 99387 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।